खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय BTC सरकारनि 2 लाख फैसानि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ नोंथांमोना थिगखौनो खोनादों नैबे BTC सरकारनि 2 लाख फैसानि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोननि फरायनाया माबायदि जानांगोन माबादि स्किल सार्टिफिकेट थायोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ बेसेबांसो जानांगोन डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना मा होनो नांगोन फर्मफोरखौ नोंथांमोना बबेनिफ्राय मोननो हागोन बायदि आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरखाबाय मानोना नोंथांमोननिसिमथ' रादाय होखादों नालाय नैबे हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेननाय BTC सरकारा जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सननि जोबनाय लोगो माने नैबे 2 लाख फैसानि थाखाय जोङो एप्लाइ खालामनायखौ खालामगोन होननानै दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना रेडि जादो जोंहा एसे उनावनो एप्लाइ खालामना जानो थांगासिनो दं दायो आं नोंथांमोननिसिम फुरा डिटेल्सै खोन्थाहरजोबनोसै दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम नैबे CM-AAA नि बागैबो खोन्थाहरनो सानदों दा नैबे CM-AAA स्किमनियाबो जोंहा एसे उनावनो गोदान एप्लाइ जानो थांगासिनो दङ CM-AAA 3.0 जोंहा एसे उनाव जागोन दा बेथ' जाहैबाय आसाम सरकारनि आं दायो नोंथांमोननिसिम जोंनि नैबे BTC सरकारनिखौ खोन्थाहरनो सानदों जेराव नोंथांमोना 2 लाख फैसाखौ खेबसेनो मोननो हायो दा नोंथांमोननि एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जागोन दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा नांगौ नोंथांमोना दायो बेखौ फारि मिथिना लादो दा गिबियावनोथ' फरायनायनि बागै खोन्थाहरनोसै दा बेवहाय फरायनाया नोंनिया जिखिजायानो जाया मानो नोङो मेट्रिक फेलबाबो एप्लाइ खालामनो हागोन हायार सेकेन्डारि पास नंनाय नङैजों जेबो खोथा गैया नों ग्रेजुवेसन पास जानाय जायैजों जेबो खोथा गैया नाथायबा नोंनियाव जुदि डिप्ल'मा दङबा नोंनियाव जुदि स्किल सार्टिफिकेट दङबा नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ नोङो मेट्रिक फेलबाबो नोङो क्लास 8ल' फरायनायबाबो क्लास 10सिमल' फरायनायबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हायो बेहाय इडुकेसनेल क्वालिफिकेसननि जेबो गोनांथि गैया नाथायबा नोंथांमोननियाव स्किल सार्टिफिकेट थानाय जानांगोन एबा डिप्ल'मा सार्टिफिकेट नोंथांमोननियाव थानाय जानांगोन दा बे डिप्ल'मा सार्टिफिकेटआ नोंथांमोननिया कम्पिउटारनिबाबो जागोन दा बेलेग डिप्ल'मा सार्टिफिकेटबाबो जागोन दा जिखियानो जाया मानो डिप्ल'मा सार्टिफिकेट थाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनिफ्राय बेसेबां मान्थनि जानांगौ बिनिबो जेबो जोंहा होनाय गैबावसो सिगाङाव जायफोर बिथांमोना 2 लाख करि फैसा मोनलांबाय दा बिथांमोना मात्र डिप्ल'मा सार्टिफिकेट नङाबा स्किल सार्टिफिकेट जायखिजाया बिथांमोना होनानै मोननो हादों दा बेनि डिउरेसना बेसेबां गोबावनि जानांगोन दा बिनि जेबो गोनांथि गैयामोन जायखिजाया डिप्ल'मा नङाबा स्किल सार्टिफिकेट थानायबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन दा बिनिफ्राय गोबानो बेबादिनो 2 लाख थाखाखौबो मालाय मोनलांनो हादों दा बिनिफ्राय कम्पिउटारनि थाबाबो जागोन दा डिलेट थाबाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बायदि डिप्ल'मा नोंथांमोननियाव दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिफ्राय स्किल सार्टिफिकेटआलाय माबादि जानांगोन दा बे स्किल सार्टिफिकेटआ नोंनिया गोबां रोखोमनि जोंहा स्किल सार्टिफिकेट दङ नोंथांमोना बहाबा माबा मैखुन माबानायनि स्किल सार्टिफिकेट नोंथांमोननियाव थागोन बहाबा माबानि ना फिसिनायनि बहाबा स्किल सार्टिफिकेट थागोन नङाबा माबा नैबे अमा फिसिनायनि स्किल सार्टिफिकेट बिनि अनगायैबो बायदि रोखोमनि जोंहा स्किल सार्टिफिकेट थायो दा जिखियानो जाया मानो स्किल सार्टिफिकेटल' जानांगौ अब्लानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ नाथायबा बैसोआ बेसेबां जानांगोन नोंथांमोननि बैसोआ 28 बोसोर जानाय जानांगोन 28 बोसोर बैसोनि जानाय जाबासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बिथांमोना बुंदों जेनेबा एसे जोङो बैसोखौ खमायनायनि थाखायबो एसे सावरायदों होननानैबो बिथांमोना नोंथांमोननिसिम बुंदों दा बेनिखायनो बिथांमोना बे बैसोखौ 25-26 सिम लाबोयो ना 27 सिम लाबोयो दा बेखौथ' जोङो एसे उनावसो मिथिना मोननो हागोन दा जिखियानो जाया मानो 28 बोसोरनिफ्रायथ' माने एप्लाइ खालामनो हाखायो बेयो माने नोंथांमोना बेखौ मिथिना लाखाबानो जाबाय दा बेनिफ्राय आपार लिमिटआ बेसेबां जेनेबा बेसेबांसो बैसोसिमनिया एप्लाइ खालामनो हागोन दा बिनि बागै जेबो लिमिटेसनखौ बिथांमोना होआखै जायखिजाया माने 28 बोसोरनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनिफ्राय हाबा जानाय जायनि जेबो खोथा गैया बेहाय नोङो हाबा जानायबाबो एप्लाइ खालामनो हागोन हाबा जायाखैबाबो नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो बेहाय जेबो जेन्डारनि खोथा गैया नों हिनजावसायानो जा हौवासायानो जा गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मात्र नोंनियाव डिप्ल'मा सार्टिफिकेट नङाबा स्किल सार्टिफिकेट नोंथांमोननियाव थानाय जानांगोन मेट्रिक फेलबाबो जेबो नङा हायार सेकेन्डारि पास नङाबाबो जेबो नङा नोङो क्लास 8 फरायनायबाबो जेबो नङा नोङो एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा डकुमेन्ट्स होननानै बुङोबा नोंनिया बे डकुमेन्ट्सआ गासिबो नोंनि बे जाखिनि डकुमेन्ट्स डिप्ल'मानियानो जा स्किलानो जा जिखिनि जा नोंनि बे एज प्रुफ बे गासिबो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगोन बेंकनि पासबुक बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बेखिनि डकुमेन्ट्सखौ होनानैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा मोनसे खोथासो
दा जोंहा एसे उनावथ' एप्लाइसो जासिगोन नालाय दा बे एप्लाइआव बिथांमोना गोदान गाइडलाइन्सो लाबोगोन नामा दा बेखौसो मिथिना मोननो हानाय जाथ'वाखै नाथायबा आंनि बायदिबा बिथांमोना गोदान गाइडलाइन्स बेबादि लाबोनाय नङा बादि जेरैबायदि बिथांमोननि सरकारा सिगाङाव 2 लाख फैसाखौ होबाय एसे सिगाङाव दा बेबादिनो बिथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ खालामनो हागौ बादि बिनिफ्राय बैसोखौल' बिथांमोना सोलाय-सोल' खालामनो हागौ बादि आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना रेडि जानानै थादो एसे उनावनो जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ मानोना नोंथांमोननिसिम बेखौ रादाय होखादों नालाय रादाय होनायखौ बिथांमोनाथ' मावफुंखानांगोन नङा होमबा नङाबा नोंथांमोनानो बयबो बे सोंखारिनायनि मा थायो मोन्थाय थायो नोंथांमोननियाव नोंथांमोना सोंखारिनो हागोन BTC सरकारखौ नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन एसेम्बलि इलेक्सननि उनावनो रिजाल्टआबो जोङो होखांजोबखाबाय नालाय माने एप्लाइ खालामनायखौ जोङो इलेक्सननि उनावनो खालामगोन होननानै नोंथांमोननिसिम बुंदोंमोन जेराव गासै 20,000 जन मानसिफ्रा मोननो हागोन बायदि ओरैनो आसाम सरकारानो जोंनि नैबे BTC आव 15,000 मानसिफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होनो थाखाय BTC सरकारनिसिम फैसाखौ हरगोन बेबादि रादाय होलांदोंमोन खोमा नोंथांमोना आं एक्जेक्टलि खोथाखौ गोसोआव गैला जा जिखियानो जा मानो 15,000 लाइमोनफोरनो 2 लाख करि फैसा होनायनि बिथाङा रादायखौ होलांखादोंमोन चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो दा बिथाङानो चिफ मिनिस्टारबो जाफिननो हाबाय दा बेनिखायनो जोंनि नैबे BTC नियाबोथ' बोसोरफ्रोमबो 5,000 करि 5,000 लाइमोनफोरनो सासेयाव 2 लाख करि फैसा होनायनि रादाय होदोंमोन दा बुंनो थाङोबा 20,000 लाइमोनफ्रा एबा 20,000 जायखिजाया मानसिफ्रानो माने सासेयाव 2 लाख करि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ एसे उनावनो एप्लाइ खालामनाया एसे उनावनो जागोन एबाराव एप्लाइ खालामनायनि बागै आं नोंथांमोननिसिम मोजाङै खोन्थाहरजोबगोन फर्मखौ बोरै फिलआप खालामनांगौ मानांगौ बेखौ दायो जोंहा फर्मखौबो जेबो होथ'वाखै दै सिगाङाव नोंथांमोना बबेबा ब्लक अफिसनिफ्राय फर्मखौ मोननो हादोंमोन नाथायबा बेबादि एबाराव जानाय नङाबो जानो हागौ दा जेखियानो जाया मानो एबाराव नोंथांमोना फर्मखौ मोननो हागोन आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन नोंथांमोना फर्मखौ बहा मोनगोन बोरै फर्मखौ फिलआप खालामनांगौ फर्मजों लोगोसे मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो हागोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअ खालामनानै खोन्थाहरजोबगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना मिथिनानैथ' मोनखाजोब्बाय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगौ नोंथांनियाव मा डिप्ल'मा मा सार्टिफिकेट थानायफ्रा एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौबो खोन्थाहरबाय जिखियानो जाया डिप्ल'मा सार्टिफिकेट थाबानो एप्लाइ खालामनो हायो बैसोआ बेसेबां जानांगोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय 28 बोसोर मिनिमाम जानाय जानांगोन मेक्सिमाम बेसेबां बैसोनि समाव एप्लाइ खालामनो हागोन बेनि जेबो लिमिटेसन गैया दा बिनिफ्राय एसे उनाव सोलायो ना मायो बेखौ जोङो उनाव मिथिना मोनसिगोन गाइडलाइन्सफोरखौ बिथांमोना सोलायो ना मायो बेखौ जों एसे उनाव मिथिना मोननो हासिगोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना एसे उनावनो एप्लाइथ' खालामनो मोनखासिगोन नाथायबा गासिबो नोंथांमोना मोनजोबनो हागोन एप्लाइ खालामनायनि उनाव दा बेखौथ' बुंनो हाया गोबां मानसिफ्रानोथ' एप्लाइ खालामगोन नालाय आरो बेहाय हाबा जायैनि जेबो खोथायानो गैया नालाय आरो स्किल सार्टिफिकेटल' थाथारनांगौबा दा बेनिखायनो गोबाङानो एप्लाइ खालामगोन नालाय दा बेनिखायनो सोर नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौथ' रावखौबो बुंनो हाया दा जिखियानो जाया मानो एप्लाइ खालामनो थाखायथ' नोंथांमोना खाबुखौ मोननांगौ बेल'सो आरो बाथ्राया एप्लाइ खालामनोनो जेबो खाबुखौनो मोनाबाथ' आरो बोरै जानो नङा होमबा दा बेनिखायनो एप्लाइ खालामनो नोंथांमोना गासिबो खाबुखौ मोनगोन बायदि जायफोर नोंथांमोना इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ फुलफिल खालामो दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामदो बोथोराबो ओरैबायदि गरम मैयाबो जोबोद माने सान्दुं दुंनानै थिं गरम जादों दिनैबो थिग बेबादिनो जानानै दङ दा बेनिखायनो बुंनायानो आंना थाबथा बोरैबा जालायलांबायसो खोमा एसे स्पिडबो जालायलांबाय गरमजोंनो गोलोमफ्रुजोबलायलांबाय नालाय आंबो दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम आपडेटखौ खोन्थाहरखाबाय आरो जाहाथे नोंथांमोना गासिबो रेडि थायो आरो आपडेटेड थायो बिनि थाखाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों